हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो, ओमफ्राय आंनि चेनेलखौ शेयार खालामना होदो नोंथांमोना, आरो लाइक खालामना होदो आंनि चेनेलाव दा नोंथांमोना बयबो। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दा नोंथांमोननि सिगाङाव गाव सुजुनाय मोनसे खन्थाइ आवरायनानै दिन्थिनो सानदों आरोना। आङो जि मोनाबिलि खन्थाइखौ होदोंमोन ना, बे खन्थाइयावहा कमेन्ट फैदों आरोना, बे खन्थाइया माथो लेखानिखासो होननानैहा, बेखाय आङो गाव हारसिङैनो सुजुनानै आङो दोंसे खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आवरायनानै शेयार खालामनो सानबाय आरो। ओमफ्राय बे खन्थाइया जाबाय आथिखालाव सोलिबाय थानाय जाथायनिखौ लानानै लिरनाय आरोना। आथिखाल सोलिबाय थानाय होनना बुङोब्ला सुसाइड केसनि सायाव लानानै लिरदों आरोना आं बे खन्थाइखौ। दहाय फुङावसो सुजुदों आङो। नोंथांमोना आंनि बे खन्थाइखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामना होबानो जाबाय। आं सानो बे आंनि खन्थाइनिफ्राय सोरबा सासे लाइमोना सुसाइड जानो साननायनिफ्राय एसेबाबो गावनि गोसोखौ दबथायना लाखिनो हागोन होननानै। आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि सुजुनाय खन्थाइखौ आवरायनो सानबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। खन्थाइनि मुङानो जाबाय सुसाइड जानायनि सिगां गावनि बिमा बिफाखौ सान। आवरायनोसै आङो। सुसाइड जानायनि सिगां गावनि बिमा बिफाखौ सान। ओइ लाइमोन जारौ, ओइ लाइमोन जांगिला, ओइ लाइमोन जारौ, ओइ लाइमोन जांगिला, नोंसोर मानो गोसोआव सुजुदों सुसाइडनि सिमां? नोंसोर मानो गोसोआव सुजुदों सुसाइडनि सिमां? सुसाइड जानायनि थैनायनि गोबां लामा दं। सुसाइड जानायनि थैनायनि गोबां लामा दं। नाथाय गोसोआव मोजाङै सोनानै ला फंसे बाथ्राखौ। नाथाय गोसोआव मोजाङै सोनानै ला फंसे बाथ्राखौ। जोनोम लानो थाखाय नों अनसुलि बिमानि गोरबोनिफ्रायल' लामा मोनगोन। जोनोम लानो थाखाय नों अनसुलि बिमानि गोरबोनिफ्रायल' लामा मोनगोन। अनसुलि बिमाया नोंखौ जेब्लाबो अनबोदों। अनसुलि बिमाया नोंखौ जेब्लाबो अनबोदों। जेब्लाबो नोंखौ उन्दैनिफ्रायनो लोमजानाय साजानायनिफ्राय फोथांना लाखिबोदों। जेब्लाबो नोंखौ उन्दैनिफ्रायनो लोमजानाय साजानायनिफ्राय फोथांना लाखिबोदों। अब्ला जारौ, नों नोंनि बिमानि फोथांना लाखिनाय जिउखौ मानो फोजोबनो सानखो? अब्ला जारौ, नों नोंनि बिमानि फोथांना लाखिनाय जिउखौ मानो फोजोबनो सानखो? लामा सामा ट्रेन स्टेशनाव नायहैथां। लामा सामा ट्रेन स्टेशनाव नायहैथां। आथिं आखाइ गैजायि खाना खुजा बिबायारियाबो थांनानै थानो बेसे गोसो? आथिं आखाइ गैजायि खाना खुजा बिबायारियाबो थांनानै थानो बेसे गोसो? अब्ला एसेबां समायना बुहुमखौ नायनो इसोरा नोंनोदि गासैखौबो होदों। अब्ला एसेबां समायना बुहुमखौ नायनो इसोरा नोंनोदि गासैखौबो होदों। बेनो नोंनि एसेबां खाफाल, बेनो नोंनि एसेबां खाफाल। बेखायनो सुसाइड जानायनि सिगां गावनि बिमा बिफाखौ सान। बेखायनो सुसाइड जानायनि सिगां गावनि बिमा बिफाखौ सान। खन्थाइगिरि सुमित्रा बर'। जोब्बाय। लोगोफोर, आंथ' दा खन्थाइखौ आवरायखांबाय। जुदि नोंथांमोना आंनि बे खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनदोंब्ला, आंनि बे सुजुनाय खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला, जेसेनो हायो एसेबांनो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना। आङो बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आङो। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आं बिदिनो आरो गुबुन गुबुन भिडिअ लाबोनो नाजागोन आङो। आं दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाय बाय।